मोनफैगोन बे दा मालायना ना गुरब्लाबो लोगोफोर थांबाय ओरैनो बे गामिया आंखौ सैखाला आं बुरिनाय थाफैनायखायनो गावसोर लागाबो बुरिनो हमलायबायनो 1991 मायथाइनिफ्राय बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबोनाय गाव हारसिंनो राजा रानीनि बान्दा सान्थ्रि गाहाय बायदि बायदि आखु फाव खालामनानै बयखौबो मिनिहोनो हाग्रा मुंदांखा फेस्ला फाव खालामगिरि आदा फाजा बिथाङा दायो देहानि बेरामाव गोग्लैनानै दं। बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबोनाय सासे फेस्ला फावगिरि चिरां जिल्ला साम्पाबतीनि थागिबि आदा फाजा बिनेन बसुमतारिया गोबां रोखोमनि गोब्राब बेरामनि नारसिननायाव बिसिनायावनो गोग्लैसोना दं। बिथांनि बेबायदि बेरामाव गोग्लैनाय खौरांखौ मोननानै मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि नेहाथारि बिना गयारी बिथांमोना आदा फाजानि न'आव फैनानै खौरां लाफैदों। हारिमुखौ गाबोबाय हिसाबै दाखालि बिराद लोमजानायाव आसा खालामबाय थादों आरो हारिमुनि फैनानै लोंदों आबो नोंसोरखौ बे लोमजानाय मानाय बिसोर खोन्थाबाय थादों आरोलाय बिसोर खोन्थाबायना दा लोमजानानै दं बे मेदाम होननानै ओंखायनो थांगोन आं नायथारगोन आं होननानै लोमजादों बिदिनो अनेक रोखोम जानानै दा मोनसे सन्देरबावनानै फैदों आरो बांद्राय टाइफड जानायाव बिराद मोजां ट्रिटमेन्ट दङ बेयाव माबायाव सरकारि नों बिदि नायजादो डाक्टारफ्रा टिबिनिखौ सिन्था खालामनांला नोङो एकदम नियम बायदिबो जाबाय था ओरै होननानै डाक्टारफ्रा माखासे बेरामखौ 3 मास जाबाय आङो 3 मासनि गेजेराव बिहाव बिजामादै लोमजादोंमोन बिजामादैया दाखालि थैनानै थांबाय आरो दा आं थाबाय फुजा जादों आं दा मा जाहोनो रोंबावो जानो फैदों नोंनाव नोंनि बेमारखौ नायनो फैदों दा जोंलाय माबायदि जामारदों होननानै फिसाइ खालामनाय